Không giống nào cái gì không? Delay akai homai बेराय फैसोदोलै मालायसो पिकनिक जानो फैनानै जों सावजोबनोसै इखो फट' लानो र' नैखौ जों साफा खालामग्रो नै र' 1 मिनिट जों साफा खालाम नै 1 मिनिट हा नाङालै गाज्रि जायो गाबोन जाफैबावगोन ना चन्दन ओइ नोंसोर जानायखौ नै औ र' 1 मिनिट ओइ र' नङालै गाज्रि जायोना र' 1 मिनिट र' 1 मिनिट जब देखो सब पकड़न नहीं हेलो सिस्टर आप लोग कहाँ से आया बताओ कुछ नहीं आप लोग कहाँ से आया तामुलपुर अच्छा तामुलपुर से यहाँ आते हैं आप लोग हाँ মানে অসমীয়া হয় না হয় হয় অসমীয়া হয় ইয়াতে আহে কিনে কেনেকুৱা লাগিছে আজি প্ৰথম আহিছে ভালে লাগিছে আজি প্ৰথম আহিছে তামুলপুৰৰ পৰা আজি প্ৰথম মানে না তোমাৰ নাম কি মোৰ নাম স্বপ্নালী স্বপ্নালী ओके थैंक यू एजे मो फाइटी হয় जायफोर आंखौ मोजां मोननानै रायज्लायनो फैदोंमोन आरो फट' खेबनो फैदोंमोन बिसोरनो आङो जोंनि जानायखौ एम्फौ लाथा आरो ना सिफ्लेनाय बयलार हांनाय आं बिसोरनो जाहरदों बेनिफ्राय भइसआनो मा जानाय भइसआनो हाबासै जोबोद दुखुनांथाव नै ब्लु गाननाय सासे आंनि कलेजनिनो लोगोमोन बेबो आंनि कलेजनिनो लोगो गोबाव दिननि उनाव लोगो मोनदोंमोन नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो जों माखासे बाथ्रा रायज्लायदोंमोन बेसफ्रेन्ड दिनै लोगो मोनबाय इमान बोसोर 6 बोसोर 7 बोसोर जों लोगो मोनबाय प्रकाशजों जों ओरैबायदि लोगोमोन जिबनाव जों बेसे गैयामोन जोङो प्रकाशआ माबाया साख्रि मोननायनि उनाव बाजि बेसेरा बहुत माबा खालामबाय फिल्मबो दिहुनबाय माबा दिहुनबाय गोदो जिबनाव दिनैसो मोनबाय आङो दारागाव जोङो सानैबो बेस जोंबो मिथिया दैखौ लोगो मोनगोन होननानै गोसोआथ' मा गोसोआथ' बायबायसि हेबेलेलिफोर खिन्थु मोनसे बाथ्रा बुंनोसै जोंनि खासे नब' होननाय लोगो दंमोन आम्बारनि बेसार थैलांबाय जोंनि मोनसे दुखु दङ जोङो सानो माबायो जोंनि गोसोआव माबा सानो जों सानोबो बे प्रकाशआबो सानो खिन्थु प्रकाशआबो मोनसे माबा दङ खिन्थु दुखुआव जों बेसारा एक्सिडेन्ट थैलांदो जोंनि गोसोआव जों मोजां मोनो बे जाबाय मुफालि बयल बे जाबाय लाथा एम्फौ बिसोर सोरो वाव ये जोंनि पिकनिक पार्टी बडी बिल्डिं गोजा ये देखो बे नाय बेखौ नाय नै मुफालि जोंनिया पार्टिया एसे आलादा जायो मुफालि लाथा आरो नै बेथ' आरो मोनथिखानाय आरो जोंनिया जिम पार्टी गोजा बडी बानायग्रा आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेयाव जय हिन्द जों दिनै मुसलपुर जिमनिफ्राय जोङो दारागावआव पिकनिक जानो फैदो बेनिफ्राय जोंनाव ओंखाम बा बायदिसिना दालि बेफोरबायदि संनाय गैया अमा बेदर एसे लाबोदो 5 किल' बेनिफ्राय बयलार 10 किल' बेखौ जों हांगोन बेनिफ्राय फुं सम दा गोबां फैहांबाय ओरै देखायजागोन देखायना हो गोबां फैहांबाय दा बेनिफ्राय नैबेखौ सुग्रोनोसै आङो बेनिफ्राय आंजो फंबाय एनिथिं एमजे फंबायाबो फैफादो दा केमेरामेना फंबाय एनिथिं एमजेआसो आंना
केमेरामेन बानायदों आं बेखौ नै बर'फोर बिसोरबो बेखौ सासेया जोंनिया बन गारखोगासिनो मोननै जोंना बना बेयाव बोरै मोनदों फंबाय नों बेवहाय बिराद मोजां हा मोजां मोजां ना आरो स्केम थाग्राफोर नायनो स्केम हा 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 बानायनानै थानो हायो ना बेयाव टेन थानाय होदों जोंना दिनैनि माने जिमनि पार्टियाव स्पेसियेल माबाया गेस्ट आरो स्पेसियेल माबाया मा होनो पेराडाइस हटेलनि जोंना फंबाया फंबाया मा बुंनो सानो मेन हेड शेफ आंनो पेराडाइस हटेलनि जोंना फंबाया दिनै बेनो बानायगोन माबायदि बानायो मेनुआ बेनि सायावनो फंबाया मा बुंनो सानो गोदान बोसोरनि नायदो दायो बानायखांनानै जानायाव नायबाय थादो देखायनोसै फारि फारि नोयो अमा नोयो ना गोरि ओरै ना गोरिबो दं आरो सेरथामसो बानायनोसै आंनो नालाय मेन हेड शेफ एकदम हटेलनि हेड शेफ माखासे टार्म्स एन्ड कन्डिशन दङ बाव मानिनानै सोलिनो लिरनानै होखानाय दङ कमिटिनिफ्राय भुटान बर्डारबो जाहैबाय नालाय खिन्थु पिकनिक जाफैनो थाखाय बिराद मोजां बिराद गुसु फंबाय नों जोंनि दारागावआव फैनानै माबायदि मोनदों जेनेबा लामाफोरा जोंनिया माबायदि लामाफ्राथ' बे मेन हाबफैनाय खिनिया एसे मोजाङानो जाजोब्बाय खिन्थु मेन जाय बाक्सा एरिया लामाफ्रा नायोब्ला माने डिस्ट्रिक्ट कर्ट बेफोरनि लामाफ्रानो नायजाया आरो गोबां जायगा राडा सेल्समेनसिम थांनायाव गोबां माने ससे लामायाव बिराद प्रब्लेम मोनो आरो गुजोबखानाय बबेजों दानगोन गारिया जायगाखौनो मोना थ' बेबायदि नाथाय पिकनिक स्पटआ दारागावआबो दिनै फार्स्ट टाइम नुफैदों आं बिराद मोजां बिथांमोना सुबिदा खालामदों टेन्टनि थाखाय फैनानै थाफैनो हायो टेन्ट बानायनानै दा बेनो जों बाव फैबाय ओमफ्राय जायगाखौ आं फार्स्ट टाइम फैदों नालाय गोबां मोजां मोनफैदों ओमफ्राय गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आदा जेम्सनिसिम गावसिनिफ्राय बिसिम लानानै फैबाय बेरायहोबाय सकिबो बेरायबाय थ' बे पिकनिक जानो जों दा प्रिपेरेसनाथ' जोंना रेडियानोसै जिमनिफ्राय जुथा खुखानोसै आयौ बिराद गुसु दैया खिन्थु आदा जेम्स मोनावबो दैया बिराद गुसु थाजाया बिसिना ओरै हाबलांबाथाय गामियानो गुसुसो मेसिननिफ्रायबो दैयानो गुसुसो गयो बिसिना बाब लिमोनला गोजालै अन्थाया खिन्थु र' बेदरानो दंफाखाबाव हारा फुदुंनाय आफ्रिका सना मोजां मोनलायनायाव फुदुंनाय आफ्रिका मानसिफ्रा बुंफैदों आरो बुंफैदों फुङावनो बिराद फैगासिनो माबाबो जायो नामा मा होनो आच्छा रुपवे आच्छा फिस लायोदां ना बिनि थाखाय मोजां खालामनायनो गोसो जाबाय फ्रियाव खालामोबा खालामनायगोनलै बुंफैजोब्बायथ' मानसिफ्रा गोबां मानसि फैबायानो मेघालयफोरनिबो दंफैबावो मेघालयनिबो बिराद गोजान फैदों सकियाबो मोजां ना मोनजायोना बिरादनो साया गोजा बथल गोबाय गोजा बेनो गाज्रि नै बुफायनानै गालांजोब्बाय बिदि खालामनाङा एक्चुअलि मालाबा फेमिलिफोर सोरबाफोर फैबा गासनफैबा बेनो